पहिलाव बेलायखौ हामबाय त्रिपुरा मथानि सेंट्रल कमिटिनि मानगोनां आदं अक्रा अनिमेश सारनो ताई त्रिपुरा मथानि आसुफां अक्रा सार अनंत देवबर्मा ताई त्रिपुरा मथानि आदं रत्न बेलायखौ हामबाय जों वानसुखा इदानीं कालाव चिनि बुवाग्रा चिनि हदानि बागै सामुं तामने लुगै जों बेलायखेनो खाथुंखा विगत दिन रगो जों लामा करoi नेशनल पार्टी बाय कदालय जों फाइमानी जों नुखा विगत प्राय 25 बছर जरावनि सिमी CPM लागातर शासन खायमानि परिवबो एडिसी गठन खालायै दिनै एत दिन इंखा एडिसिन कुनो दिन आग्रेसन इंया तामबाय माले थांनाय एडिसी गठन खाय थांनाय जिनि अप्रारक खाय थांका किन्तु इ लागातर 25 बছर बामफ्रन सरकार जदि त्रिपुरा नि बागै एडिसी एलाकानो हामजागै दंखा हंखाय आबनो आग्रेसन खायखामो आबनो उन्नयन खायखामो जों साइमानो आं जेहेतु प्रशासनिक दायित्व चालू फायका किछुदिन फानो जों जिला परिषद मीटिंग रगो थांगाय नुगो जनरल पंचायत रगो हंगाय गोबां रां फायो फाइनान्स कमिशन नि रां रग रिजागो एडिसी रगो गेर जागिया तमुनो जोंनो नायै दंखा हंगाय बामफ्रन सरकाराव आजरा रगो आफरन सिमिला जों उन्नत खालायमा खामो प्लास जों वानसुलायखा दाबो त्रिपुरा मथाबाय IPFT जे थांगै सामुं तांमाने ग्रेटर त्रिपुरालैंड जदि मांखा हंगाय चिनि बरकनि हामथाय उंनाय चिनि बरकनि डेभलप उंनाय बेबाग नांमानि जों विभिन्न दप्तर विभिन्न दिग दिया आंसु सायाफाना संकेत सासिनाय आबरक जों माननाय आशा नारगै जों नेशनल पार्टी बामफ्रन याकारय CPIM याकारय जों दिनै उद्देश्य नाखा जे जों अर फायै बेलेस फायै जों बग्रानि त्रिपुरा मथाव जों योगदान खालायनानै जों फायगा